Hello everyone, welcome back to the channel. नोंथांनि थाखाय आं जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ दिनै लाना फैदों। बे भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट आरो नलेजेबल जागोन। जुदि नोंथाङाबो माने निउ क्रिएटर माने निउ माबा इउटिउबार जानो गोसो दंब्ला दा भिडिअआ जोबोर नलेजेबल जागोन। नोंथांखौ आसा खालामो भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांगोन। ओके उइदाव साबस्क्राइबारखौहाय जेनाखि चेनेलनि साबस्क्राइबार बेखौहाय जों माबाखौ नायोब्ला माने भिडिअफोरखौ नायोब्ला साबस्क्राइबारफोरखौ नुयोना बे साबस्क्राइबारफोरखौहाय माबोरै हाइड खालामो बेखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फुल डिटेल्स खोन्थागोन आरोखि। दा खोनासंना लादो नैबे इम्पर्टेन्ट बाथ्राया नैबे मानो जों साबस्क्राइबारखौ हाइड खालामनांगौ मानो जों साबस्क्राइबारखौ देखायनांगौ बे दा मानो हाइड खालामनांगौ होनना बुङोब्ला ओरैबायदि हाइड खालामनायनि जेनाखि मेन मिनिं होनना बुंनांसिगोन बेखौ मिनिङा ओरैबायदि जेराव जों भिडिअखौ नायो जुदि जों भिडिअखौ नायोब्ला गिबियावनो जों माखौ नायो होनना बुङोब्ला साबस्क्राइबारखौ नायो चेनेलनि साबस्क्राइबारखौ नायो आरो बिनि भिउसफोरखौ नायो आरो बेसेबां साबस्क्राइबार बे चेनेलाव बेसेबां भिउस सिखाङो बेखौहाय जों नायो आरो दा ओरैबायदि जानानै फैदों माने जों गिबियावनो भिडिअ नायनायनि सिगां साबस्क्राइबारखौ नायोखाय दा जों साबस्क्राइबारखौ हाइड खालामनांगौ आरोखि माने गिबि चेनेल खुलिजेनोब्ला मानो होनना बुङोब्ला सासे मानसिया इउटिउबार जानोब्ला बेसेबां ट्राइ खालामनांगौ बेसेबां खस्थ' दङ माने सासे सिनाजाना नङि मानसिया बेसेबां ट्राइ खालामनांगौ बियो सिनाजाना जानो थाखाय बे खोथा आरो दा साबस्क्राइबार गोदान इउटिउबार गोदान जानोब्ला माने मथा मथि बे मानसिखौ रावबो सिनायाला बियो मानसिफोरनो सिनायजानो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ बेसेबां ट्राइ खालामनांगौ आरोखि ओरैनो सिनाजाना मानसि खाब्ला बियो ओरैनो प्रम'सन जालाङो प्रम'ट जालांगोन ओरैनो भिउसफ्रा सिखारलांगोन साबस्क्राइबारफ्राबो ओरैनो सिखारलांगोन आरोखि खिन्थु सासे सिनाजाना नङि मानसिया इउटिउबाव साक्सेस जानांगौआ जोबोद खस्थ' दङ आरोखि बेखायनो जों गिबियाव आं नैबे ट्रिकखौ लाना फैदों माने साबस्क्राइबारखौहाय हाइड खालामनानैहाय माबा चेनेलखौहाय माने सालायनांगौ आरोखि जेरावहाय ओरैबायदि सानोना मानसिफ्रा माने जेरावहाय साबस्क्राइबार खम बे चेनेलावहाय बे मानसिया बे इउटिउबारा माने नलेज गैया बेनावहाय नलेज गैया बियो रावखौ नलेज होनो हानाय नङा बेखायनो बिनावहाय भिउसबो सिखाङा साबस्क्राइबारबो गैया बेबायदि सानो आरोखि दा खोथाया बेनो बेखायनो जों साबस्क्राइबारखौहाय हाइड खालामनानैहाय चेनेलखौ सालायनांगौ भिडिअफोरखौ आपल'ड खालामनांगौ आरोखि जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा जोबोर नलेजेबल जागोन नोंथांमोननि थाखाय ओके उइदाउट वेस्टिं टाइम लेट्स गेट स्टार्टेड जों माबोरै खालामो नोंथांमोना बेखौ नायलांदो आरो नायदो नोंथांमोन अब्ला नोंथांमोनखौ आं मबाइल स्क्रिन लाना फैबाय बेनिफ्राय दा जों गिबियाव थांनांगोन क्रोम ब्राउजाराव क्रोमाव थुबाय क्रोमाव थांनायनि उनाव बेवहाय URL-आवहाय www.youtube.com बेबायदि सार्च खालामनानैहाय माने बेबायदि लिरनानै सार्च खालामदो आरोखि अब्ला बेबायदि इन्टारफेस फैगोन बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनावहाय गोजौआव दं आरो राइट साइड गोजौ कर्नाराव दं बियो मा होनो बियो चेनेलनि सायावहाय क्लिक खालामदो बिनिफ्राय क्रिएटर स्टुडिय'आवहाय थुदो क्रिएटर स्टुडिय'आव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन दा लडिं जागासिनो दं एसे माने नेटआ एसे स्ल' जानानै दं आरोखि दा बेबायदि फैबाय बेबायदि फैनायनि उनावहाय ओरैहाय गाहायथाराव दङ मोनसे सेटिंस बे सेटिंसआवहाय क्लिक खालामना होनांगौ आरोखि सेटिंसआव क्लिक खालामदो अब्ला बेबायदि इन्टारफेस फैबावगोन इन्टारफेस फैनायनि उनावहाय नैबे सेकेन्डआव दं चेनेल बे चेनेलावहाय क्लिक खालामदो चेनेलाव क्लिक खालामनायनि उनाव एडभान्स सेटिंसआव क्लिक खालामदो अब्ला बेबायदि थुनायनि उनाव ओरै ड्रेग खालामोब्ला नुनो मोनगोन साबस्क्राइबार काउन्टखौ बेखौहाय जेब्ला नोङो बेबायदि थुनानै बेबायदि कारेक्ट होनानै लागोन अब्ला माने साबस्क्राइबारफोरखौ बै नोंनि चेनेलावहाय नोंनि भिडिअखौ नायग्राफ्रा भिउवार्सफ्रा नोंनि साबस्क्राइबारआ बेसेबां दं बेखौ नुनो मोनगोन आरोखि जेब्ला बेखौ ओरैहाय आनमार्क खालामना लायोब्ला बेखौ माबा भिउवार्सफोरा माने नोंनि चेनेलनि साबस्क्राइबारखौ नुनाय नंलिया आरोखि जोबोर माबा इम्पर्टेन्ट बियो जोबोर माने खामानि होयो आरोखि
आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो आरो चेनेलनि जेनाखि I gave you my heart.